गिबियावनो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। बे समाव आङो धेमाजि जिल्लानि बेंथेङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि गोथार बाथौ साननि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं खुब गोजोननाय मोनदों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोजोन हान्जा सुरनाय, बे हान्जा सुरनायखौ बेखेवनो मोनफैनानै आरो लोगोसे बे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै आं मोनथिनाय बायदियै बावहाय 3,000निबो सुबुंफ्रा बाहागो लाफैदों। खुब गाजा गोमजायै बाहागो लाफैदों। जे बे समाव जोंनिफ्राय खुब बरायनाय आरो गोजोननाय थादों। मानोना गोथार बाथौ सानखौ जोङो गोथार बाथौ सानखौ गायसननो थाखाय बुहुमाव बेनि थामोनथा बा बाथौ धोरोमनि माखासे सानथौ सानस्रिफोरखौ गायसननो थाखाय, बुहुमाव गायसननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बावहाय जोंनि थांखिफ्रा बेनो जाहैबाय बाथौ धोरोमनि जि जोंनि गाननाय जोमनाय, राव हारिमु, बिगियानारि सान्थौफोरखौ जों गोजोर खालामनो थाखाय आरो मोनथिहोनो थाखाय, जोंनि सुबुंफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जि हाबाफारि लादों, बेवहाय हान्जा सुरनायनि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि मोनसे जि सिन्था खालामनानै हाबाफारि लादों, खुब मोजां जादों। बे समाव जोङो गासैखौबो खावलायगोन जे बाथौ धोरोमखौ बुहुमनां खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो थियारि जागोन। मिजिंथिनायजों लोगोसे जोङो आफा इसोर बोराइ बाथौआ फैबाय थानाय समाव जोंखौ खौसेयैनो मुलुगनां खालामनो थाखाय बयखौबो खावलायलायगोन। बाथौ धोरोमा मुलुगनां जागोन। गोजोन्थों। Jai Borai Bathau
आरो नै केमेरा